गिबियाव नोंथांमोन मिडियाखौ आङो क'क्राझार जिल्ला बर'माहारि फरायसा आफादनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दिनै क'क्राझार जिल्ला बर'माहारि फरायसा आफादनि दैदेननायाव दतमा खोन्दोखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय। बेयाव गोबां इन्टेलेक्सुवेलफोर आरो लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरनि साजेसननि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों जिल्ला कमिटिया मावफुंनो हाबाय। दा बे दतमा खोन्दोआव गोबां कलेजनि स्टुडेन्टफोर, खाथि खाला ओनसोलनि देरफुनाय निउ जेनेरेसनफोर बाहागो लाफैदों आरो बनसुनि जानानै बिथांमोना गोख्रोङै खामानि मावनो थाखाय आगान सुरबोदों। बेखौ आरो जों बरायो। दा बेवहाय आफादगिरि महरै दायथ' मोनदों जोंलारि कुमार ब्रह्म बिथाङा आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मोनदों प्रिथिराज ब्रह्म बिथाङा आरो स्पिकार हिसाबै दायथ' मोनदों देबियास बसुमतारी बिथाङा। लोगोसे भाइस प्रेसिडेन्टआव दङ अर्पन बसुमतारी, एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव दङ बुहुमसार ब्रह्म आरो अजित ब्रह्म आरो सेक्रेटारि बेवहाय दङ रिंसार ब्रह्म, करुणा ब्रह्म, मेरिना नार्जारी, कास्तुरि रानी ब्रह्म, कालसारेलाव दङ हुंकाराज ब्रह्म, इडुकेसनाव दङ अमृत नार्जारी। बिदिनो गोबां दंबावो, बे गोलाव जागोन आरो जोंजों माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा फैदों, बेयो सैथो बाथ्रा। दा दिनैनि बे मिडियानि गेजेरजों नैबे खोथाखौ आङो बुंनो सानदों जे दिनैनि समाव जे ससियेल मिडियाया मोनसे इन्डिपेन्डेन्ट प्लेटफर्म, बेनि सायाव आं इसेबां बुंनो थाङाखै। थेवब्लाबो जोङो माखासे हारि दानो नागिरनायाव, समाज फोसाबनो नागिरनायाव नैबे बाथ्राया बुंथारनांगौ होननानै आं सानो आरो फोथायो। दा बर' माहारि फरायसा आफाद क'क्राझार जिल्लानिफ्राय बेखौ बुंनो सानदों आङो जे नैबे समाव जायफोर बिथांमोना ससियेल मिडिया सालायो, ससियेल मिडिया क्रिएटर, बिथांमोना नाना निथादि गावबा गाव देहानि बडि पार्टसफोरखौ लोंला जालायानो जाथों, हौवायानो जाथों, हिन्जावानो जाथों, जानला मोनला बेफोरबायदि मबाइलनि गेजेरजों फ्राय बारानिफ्राय बारा बे बुस्थुआ गुबुंले जागासिनो दङ। दा बेखौ बिथांमोना जाहाथे दा खालामथों। गोनांथि जायोबा जोङो जिल्ला कमिटिनिफ्राय माखासे थांखिफोर आजावनानै लानो गोनां जागोन बिनि एगेन्स्टआव। आरो बेजों लोगोसे नैबेखौबो आङो बुंनो सानदों दिनै समाजाव इमेज गोनां माखासे सुबुंफ्रा बा राजखान्थिनि फोथाराव इमेज गोनां माखासे सुबुंफ्रा, आन्दलनजों फैनाय, संग्रामजों फैनाय माखासे नेताफ्रा दिनै आवगायबोदों। हारियानियानो जा, राजखान्थियानो जा खामानि मावबाय थादों। बेवहाय माखासे ससियेल मिडिया क्रिएटर्स बिथांमोना मेम्स बानायनाय, फानि भिडिअ बानायनाय, बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय बिथांमोननि मान सन्मानखौ नाया हसिया माखासे ससियेल मिडिया क्रिएटर्सफ्रा फिसा इडिट खालामनायनि गेजेरजों एथ' गोलाव समनिफ्राय खामायबोनाय मान सन्मानखौ सानसेनो आरो मोनसे भिडिअ आपल'ड खालामनायनि गेजेरजोंनो, इडिट खालामनायनि गेजेरजोंनो बिथांमोननि मान सन्मानखौ फोजोबनो आरो यां जेनेरेसना बेवहाय गोनो गोथो मोनो जे बिथांमोना थारैनो बेबादि माद नामा। बेखौ बे दिनैनि थासारियाव बे जोबोद मोनसे भाइरास बादि गोसारगासिनो दङ। बेखायनो जोङो क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफादा गोनांथि जायोब्ला, बारानिफ्राय बारा जायोब्ला समाज फोसाबनायनि खेथ्रआव बेफोरबादि माखासे गेना गोरोन्थिफोरखौबो जोङो आखायाव लानानै दबथायनो गोनां जागोन। आं बेखौ दिनैनि बे खोन्दो दाफुंनायाव बाहागो लानानै बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौ फोरमायो। जिहेतु बनसु हिसाबै दा जों नुबाय थादों मोननै, जिहेतु ब्रिटेन बिथां दैदेननाय बनसुआ जिहेतु बङाइगाव जिल्ला दाफुंनाय, बे बिथिङाव नोंथांमोना गोबां खेब जाबाय बिथांखौ बादा होसेयाव जिहेतु बिथाङा मानियाखै, बे बिथिङाव मा फोरमायगोन? गुड कुइसन। बियो रायजो राजाफोरनिसिम जोङो बुंथारनांगौ। क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादा मानाव गेदेर मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी सार दैदेननाय जे बनसु, बेनो एक नाम्बार फाउन्डार प्रेसिडेन्टआबो बिथाङानो। दिनै फाउन्डार प्रेसिडेन्टआबो दंगासिनो दङ। बेवहाय बिथांनि बिथोन बादि जों जिल्ला कमिटिया जों दङ। दिनै क'क्राझार जिल्ला हिसाबै, क'क्राझार जिल्ला बनसु हिसाबै जों दङ। जोंनि अनगायै बावहाय रावबो गैया, रावबो बनसु गैया। जोंनो बनसु, बनसुआ मोननै मोनथाम नङा, जोंनो बनसु। आरो गुबुन जुदि बनसु दङबा बियो 2 नाम्बार। जों दङ। आं जेनेरेल सेक्रेटारि, वाटसिं बसुमतारीया प्रेसिडेन्ट क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफादनि, लोगोसे बिसारा मुसाहारिया भाइस प्रेसिडेन्ट, अर्गेनाइजिं सेक्रेटारियाव दं सुकुमार बसुमतारी, मिथिराज ब्रह्म बिथांमोन दङ। गासिबो जों ग्रोम ग्रोम क'क्राझार जिल्लाखौ माखासे हाइ लेभेलसिम लांनो जोङो नाजागासिनो दं। सोलोंथाइ बिथिङाव जोङो दावगाहोनो जों नाजागासिनो दङ। जों खामानि मावनो, हारिनि बिथिङाव खामानि मावनो जोङो नाजागासिनो दङ। बनसु हिसाबै दा जोंनो दङ, गुबुना जेबो नङा। रायजो राजाफ्रा गोरोन्थि साननो नाङा, गोरोन्थि बुजिनो नाङा, गोनो गोथो जानो नाङा। जों जावले जावले होनबाय जोंनो दा बनसु हिसाबै मानाव गेदेर बनजित मन्जिल बसुमतारी बिथां दैदेननाय बनसुआनो बनसु, आरो गुबुन बाव बनसु गैला।
लोगोसे जोङो सोलोंथाइनि खेथ्रआव दरफ्रोमबो गामिनिफ्राय जोङो सानै अफिसार गिदिर गिदिर IAS अफिसार ACS अफिसार जों दिरुननो हायो नामा एडभकेट दिल्लीयाव हाइ कर्ट सुप्रिम कर्टआव मावहैनो हानाय जों बेफोरबादि प्रडाक्ट इयुन जोलैखौ खालामनो हायो नामा जों बेखौ सिन्था खालामनानै आवगायगासिनो दङ। जोंनि थांखिया बे बर' हारिनि गेजेराव जोङो सोलोंथाइ हारखौ बांहोनानै जों देनांहाय मोनफ्रोमबो एडमिनिस्ट्रेटिभ ब्लकआव मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवहाय जोङो कन्ट्रल खालामहैनो हानाय बर' हारिनि सुबुंफ्रा इयुन जोलैफ्रा रोंनानै रानानै अफिसार जानानै मोनफ्रोमबो एडमिनिस्ट्रेटिभ ब्लकखौ सालायहैनो हानाय जानांगौ बेखौ जोङो थांखि लागासिनो दङ। आरो बेवहाय गुबुननि बे नांदेर नुंदेर सोरबा खामानि मावनाया बेयाव सोलिया। जों गोराखा क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफादा जोंनो दं आरो गुबुन रावबो गैया। BoNSU हिसाबै फैबाय थानाय बिसायख'थियाव बाहागो लागोन नामा? जों फरायसा आफाद जों राजनितिकनि खोथा बुंनोबो थाङा आरो बेनि सायाव कमेन्टसबो होनो थाङा आरो राजखान्थियाव बाहागो लाया जों फरायसा आफाद बे बिथिङाव आङो जेबो बुंनाय नङा जों जेबो कमेन्ट होआ। बबेबा मोनसे दोलोखौ सापर्ट होगोन नामा? सापर्ट जों बेबादि दोलोखौ सापर्ट होआ। जों फरायसा आफाद हिसाबैनो जोङो थागोन।